गथ'फोरखौ सासे सानैल' खांसै नालाय मानसियानो थोला दोनैयाबो जोंनाबो गैया नालाय ओंखाम संगासिनो दं हारसिंनो बिफायाबो दंफैयोमोन आंजों थांफिनबाय माइ गायनो उदालगुरियाव ओमफ्रायहाय ओंख्रि संगासिनो दं अबेबा थांनो हायो ना मानो हायो नैबे बेनि थाखायनो सैमा मासे लादां लकेलबाबो बिराद खोथा लायो नालाय बेयो संनानै होनांगौ जायो गालांनोथ' हाला बेखौ इदि जा होनो माने पपुलेसना जोंना बिराद खम जालांबाय बर'फोरना ओंखायनो जेसेबां हायो मानसिया थोला नालाय जेसेबां हायो हानायफ्रा खांनांगौ आरो जोंना सासे सानैल' खांसै ओमफ्राय जोङो मा बियो बड'लेण्ड नांगौ होननानै बुङो जोङो नाथाय रियेलिटियाव नायोब्ला बड'लेण्ड बा माबा नांगौब्ला पपुलेसन वाइस पपुलेसन जोंना खम जालांगासिनो दं बारायनांगौसो मालायफोरना बारायगासिनो जोंना खम जालांगासिनो जायनि जाउनाव भटनो मानो फैब्लाबो गुबुन जाथिनि आथिं हमनांगौ जायो जोङो सोरखौबा इभिकसन खालामनांगौब्लाबो दिनैनि दिनाव इभिकसनबो खालामनो हाया बे पार्टियानो होन बै पार्टियानो होन सोरखौ सोर मा होननो मानो होनोब्ला नारै बुराय ना मा होनो उनावहाय बैसिनिनो आथिं हमहैफिननांगौ जायो मानो होनब्ला भट होदो होननानै पपुलेसन बिस्राबो दङ बेबायदि जानायखौ नुनो मोनो बेखायनो जोंनो पपुलेसन नांगौ आरो खामानिफ्रावबो खांनो हानायफ्रा खांनांगौ आरो आंथ' गोबां एक्सपिरियेन्स मोनबोबाय नालाय लाइफआव नैबे बैसोसिमावनो बुंखायो आं सेंग्राफोर सिख्लाफोर जिबनावबो हाबानि बारै जेबो दासान जाहाथा मोजां मानसि मोननो जोबोद कठिन बे मुगायाव नोंनाव जे दंखायो नोंनि केरियारबो नस्थ' जाजोबनो हागौ गासिबो बरबाद जानो हागौ बिराद आजिखालि मोजां मानसि मोननो थान आरो जाय नोंखौ बुजिग्रा माग्रा मानो होनब्ला बयबो आजिखालि मा जाहैबाय रोंगौथि गोनां जाहैबाय नालाय गाव गावनि गोसोनि राजा नों हागौ ना आं हागौ बेबायदि जालांबाय आरो बेखायनो गोबां साननो गोनां आरो पपुलेसननि बेलायाव आं बेखौनो बुंबाय ससेब्लाबो आं राजानो सैमानोसो लाबोदोंमोन आं एसे बेदर ओमफ्राय मा खालामबाय थाबावनो संनोबो बालायलाङोना मालाबा उफाय गैया बबावथ' जानांगोन ओमफ्राय एसे दे संस्रानोसै होननानै बेनोबो संबाय आं ओमफ्राय बेनो होनोसै दा आंबो एसे जानोसै मानसि खमबा ओरैबायदि दिगदार जामारो न'खरफ्रा थोला मानसिया ओरैबो रानखाय सिखाय टाइमाथ' बेनो बे नालाय टाइमाथ' बिराद भेलु गोनां ओंखायनो जेसे हायो जोंनि बर'फ्रा पपुलेसन इनक्रिज खालामनांगौ खांनांगौ हानायफ्रा जेसे हायो खांनांगौ माने बांगालफोरनाथ' ओरैबायदि हिसाबसो मालाय माबा नङा माबा मावनानै जागोन सोरबा फरायगोन सोरबा बिजनेस मावगोन सोरबा बिसिनावथ' सिखावबो जागोन बिदिसोखा उकिल लयारबो जोबनो थाङा बिसिनाव डक्टर इन्जिनियारबो जोबनो थाङा सिखावबो जोबनो थाङा जेलफ्रावबो बिसिनि पपुलेसनजों हाया माने जेरावबो एडभान्स बेफोरखौ नायोब्ला मोनसे समाव संसारखौनो राज खालामगोन बायदि नुहुरो बिसिनि पपुलेसनखौ ओमफ्राय बर'फोरना माबायदि जालांखो बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा कमेन्ट होनो हागोन ओंख्रि संगासिनो दं हारसिं लाभ इउ अल